खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 मे शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। जेखि खामानि मावा मानो सांग्रां जानांगोन। बृष राशि। गावनि आंगोखौ लोगो मोननायनि आसा दं। गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। सोरजोंबा सुथुर जालायना थानाय दंब्ला गोरोबलायफिननो हागोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। कर्क राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। सिंह राशि। देहानि गाखानाय बेराम आजारफोरा जाखांफिननो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि। गोख्रों नाजानायनि गेजेरजों थांखि लानायसिम सहैनो हागोन। बिमा बिफानि खुसि फैगोन। तुला राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय थांखिया जाफुंगोन। रंजा खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नांलायलायनाय सोमजिनो हागौ। सोमोन्दो गावस्रालायगोन। धनु राशि। गाज्रि हाबायाव आगान होफ्लांनो हागौ। बयजोंबो गाज्रि मुंजों सोंखारिजागोन। मकर राशि। नोंथाङा बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। कुम्भ राशि। नोंथांनि आर्जिना लानाय रांखावरिया खहा जानो हागौ। रांखावरिनि आंखालाव गोग्लैगोन। मीन राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।